Dunia gil. Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो। मागो दमासिनि गाहाम हामलायनायखौ आं दिनैसो नोंथांमोननिसिम जासिहरनाय जाबाय। थ' हिन्दु धोरोमावथ' बयहाबो फुजा होयो, फुजा खालामो आरो खायफाबा जयग' होयो, आर'ज खालामो, नङा होनब्ला लोगोफोर? ओमफ्रायथ' बिब्दिनो जोंहाबो दिनैहाय माने जयग' हैनो नागिरदों आरोना। बियो न'आव नङा, जोंनि भक्तनिनो सासे पन्डितनाव आरोना, बिनि मन्दिरावनो होगोन आरो। ओमफ्राय नोंथांमोना आंनि दिनैनि बे भिडिअखौ गाज्रि मोननो नाङा, मानो होनब्ला बयहाबो गावबागाव धोरोम थायो, माने नियम निथिफोर थायो नालाय। बेखौनो आं नोंथांमोनजों दिनैहाय शेयार खालामगोन। बिदि नङा जे आङो गावनि धोरोम माने हिन्दु धोरोमखौल' मोजां मोनो, बे नङा। आङो माने खृष्टियान धोरोमानो जा, मुस्लिम धोरोमानो जा, जिखुनु धोरोम, सिख, जिखुनु धोरोमानो जा, आं गासिखौबो मोजां मोनो, रेसपेक्ट होयो आरोना। ओमफ्राय बेबायदिनो हिन्दु धोरोमनि गेजेरावबोथ' गोबां बाहाग दंखायो, नङा होनब्ला लोगोफोर? थिग बेबायदिनो जोंनाबो हिन्दु धोरोमनिनो मोनसे बाहागो। ओमफ्राय आरो गासिबो धोरोमानो गावबा गाव नियम निथि थायो इसोरखौ मोनफुंनो थाखाय। थ' जोंहाबो जोंनि मा, जोंहा माबायदि रोखोमै फुजियो, बेखौहायनो आं नोंथांमोनजों दिनैहाय शेयार खालामगोन आरोना। नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा। दायो जोङो गासिबो नांगौ बुस्थुफोरखौ एकदम फुरा रेडि खालामनानै न'निफ्राय लाबोखादों आरो। ओमफ्राय दायो जोङो माबा बरपेटा सोलाय, दायो जों माने बर' बाजार बारबोखाबाय अलरेडि। नै बिनानाव दङ, ओमफ्राय आइमोनाहाय ससे सिगां दावखोग्रोबाय आरोना बिसोरो बुस्थुफोरखौ लानानै। ओमफ्राय माथो खालामनो लोगोफोर, उफाय गैया, स्कुटिजोंनो थांनांगौ जाबाय। जेबोथ' गारिबो गैया नालाय, बेखायनो माथो खालामनो, जि दं बेजोंनो गोजोननाय लानांगौ, नङा होनब्ला लोगोफोर? थ' दायो जोङो थांबाय थानोसै। बिमा मोना रागा सोंलाय लांसिगोन, दहायनो आवगायनानै दंहैयो बिसोरो। ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आंनि दिनैनि भिडिअखौ। आं जेसे हायो एसे नोंथांमोननो शेयार खालामनो नाजागोन। नैबे सेभेन स्टार स्कुल, ओमफ्राय हरैजाय थांनांगौ आरो ना। जों थांनांगौ माने आं जायगानि नामखौबो एक्जेक्ट बिदि मिथिया, आङो सिलबारि होननानै मिथिगौ। ओमफ्राय ना सिलबारि नंगोना नङा बेखौबो मिथिबावा आङो, जिखुनु सिलबारि खाथि बिदि होननानै मिथिदों आरोना। थ' थांबाय थानोसै। बन लाबाय, थाइजौ बिलाइ माबा माबि, थाइजौ दानाय माबा माबि बिदि लाबाय। ओमफ्राय बनखौ सिगाङावनो दाख्लैनो दोनहैखादों माखासे। सफैबाय जों लोगोफोर। नैबे बुस्थुफोरखौ दोनबाय आरो बेयावहाय। ओमफ्राय दा दसे उनावहाय माने होसिगोन आरोना फुजाखौ। दा मानसिफ्रा मानसि गैथ' आरोना। नैबेहा माबा मोसौजोंसो गेलेलाबायबाय अंग्लांनो। जोङो नेगासिनो आरोना, फुजा होग्रा आबौआनो गैया न'आवहाय, बाजाराव थांदों ना मादोंनो। जों थाब सफैयासै नालाय बेखायनो। ओमफ्राय दा नेगासिनो दङ। नै बिसिनि खाथियाव दुब्लि दङ, बेवहायनो एसे फट' सट' माबा माबि बिदिसो लालागासिनो दङ जोङो। जों माने आं आरोना, ओमफ्राय बिसोरखौ केमेरामेन खालामदां। बेनो आरोना न'आ बिसिना। जि आराम मोनदों माने जायगाखौ, आं बिराद खुला खुसा आराम मोनथारदों आरोना। फैफेराखैमोन आङो, दिनैसो फार्स्ट टाइम फैदों आङो अब्लाबो आरो। ओमफ्राय बिसोरो आइमोनाहाय फैखांखाबाय आरो। थ' माथो खालामनो, दसे नेनांसिगोन आरो। माने बेसरबो फोलायनाय दंमोन, नै बेयाव माइबो गायदोंमोन, हाखांबाय। फिथाइ सामथाइफोरखौ दिहुननानै लाखाजोब्बाय जोङो। ओमफ्राय नै नालेंखरा माबा गाजा दंलायलायो आरो। बिमाया नालेंखरखौ देख्रुबगासिनो, ओमफ्राय आंहा फिसा फिसा थुख्रा खालामदों आरो। माने लगायनो मिक्स खालामनायावहाय बिदि मोजां जायो नालाय, बेखायनो फिसा फिसा थुख्रा थुख्रा खालामदों आङो। ओमफ्राय नै थालिरखौबो हानानै लाबाय आइआ, ओमफ्राय आं नालेंखर आफेलफोरखौ बिसोर मोननैखौ लगायजोबनोसै। बुटखौल' माबा माइरंखौ। नैयाव इदि हरनोसै, इयाव इदि हरनोसै। दानिया आङो बिमा हानाय आरो आं हानाय मोननैखौबो ज' मिक्स खालामबाय आरो। ओमफ्राय बेयावहाय माइरं जेबो माइरं होथ'वाखै, गाइखेर होथ'वाखै, सेनि होथ'वाखै आरो बियो। ओमफ्राय बिस्रानि आबै आरो। हाख्लायबानो जायो ने। बैयाव दावखोदोलै आइ, बेयाव दावखोदो, सान्दुंआ खाफाल गाज्रि नांबाय। थोरसि फिसा फिसा नांगौ जोंनिया, मिथिबाय? थालिर लाइखङावबो होजायो, ओमफ्राय बिदि थाखाबा मोजां जायो आरो फिसा फिसा। ओमफ्राय बेयाव सिन्दुर थुनांगौ दा। जोंहानि फुजा होनायाव सिन्दुर गोदानबो नांगौ आरो, माने गोथार, जेरावबो इउस खालामफेरि आरो। ओमफ्राय बे सिन्दुरखौहाय बै फाथालि आं सुनायाव बेयावहाय फोनो आरो। नोंथांमोना नायलांबाय थाबा नुगोन। ओमफ्राय त्रिसुलफ्रावबो बेफोरबायदिनो होयो आरो, ओमफ्राय बे मन्दपावबो होयो। बांद्राय बुरजा नाङा नालाय, ओमफ्राय आं लगायनो मोजां जानायनि लाइ बिलाइयावहाय लगायबाय आरो। थाव गोथां होयोब्लाथाय मोजां जायो नालाय, आथा आथा बेबायदि जागोन, ओमफ्राय मोजांसिन नांगोन नालाय, ओंखायनो आङो थाव गोथांजों सिन्दुरजों मिक्स खालामनानै मोजां मिक्स खालामनानै लाबाय आरो आङो। ओमफ्राय दानिया मोनफा मोनफा बे फाथालियावहाय फोननोसै आरो, माने मोननै मोननै होनांगौ, मोनसे प्लेटआव ओरै खर'जों मोनसे खिथु उनजों मोनसे बेबायदि फोननानै होनांगौ आरो मोनजायो। बेलेगफोरनिया माबायदि होयो बेखौ मिन्थिया आङो, जिखुनु गावबागाव नियम नालाय लोगोफोर, माथो होननो आरो, बे गावबागाव नियम खालामनानै लानाय जोंनि धोरोमनि नियमा बेबायदिनो आरो। नोंथांमोना नुनानै निस्सय मिथिबाय जानांगौ, आं दिनैहाय सेयार खालामबाय। नायदो नै, ओमफ्राय आखायाव सेस नांलाजोब्बाय आरो। ओमफ्राय बेखौ साबोनजों सुवाबानो खारनाय नङा, मोजाङै सुवाबानो ओरैनो सुस्र'नायल'जों बेयो खारनाय नङा आरोना। ओंखायनो आङो बिलाइयावसो ओरै फुगारग्रोलायबाय आरोना, एसे माने बाराद्राय नांबायमोन नालाय आंनि आखायाव, ओमफ्राय दुनिया गेल। नोंथांमोना खोनादों जानांगौ बे मिनिबाय थानाया बिसिनाव बे आबौमोनावहाय सासे आलासि ओरैनो बेरायनो फैदोंमोन आरोना। ओमफ्राय नैबे सानैया सानैबो आबै आरोना बियो, ओमफ्राय नैबे सासेया नैबे आबैया दौदिनि आरो। ओमफ्राय बेखौबो लेंहरनाय जादों जोंहा, माने फुजा होनायाव मोजांसिन जानायनि थाखाय खामानि मावनो ओरैनो। थ' दायो थाइजौ बिलाइ, बेहेल बिलाइ, ओमफ्राय माखासे जैग' मस्ला बेफोरखौ लगायनानै लाबाय आरोना, बेखौबो जैग' होनायाव नांगौ नालाय। ओमफ्राय नै प्रसादाबो जोंना रेडि जाखाबाय। ओमफ्राय नैबे आबौआनो आरोना जोंखौ जोंनि फुजाखौ होगोना, बे आबौआ सासे एस्ट्र'लजारबो आरो। ओमफ्राय नै बेयो चक्र बानायगासिनो दायो, मोजाङै मैदा ना आथा बेबायदिजों बानायो। ओमफ्राय नै बे आबै बिसोरबो एकदम रेडि खालामगासिनो आरोना, फुरा धुम धाम रेडि खालामगासिनो बिसोरो, माने जों रोंजोबा नालाय बेखायनो गावस्रा होबाय थायो, बिसोरो मोजाङैनो रोंगौ आरो। नै आबौआबो बिराद मोजां चक्र बेफोरबायदि बानायदों आरोना। ओमफ्राय नोंथांमोना माबायदि मोन्दों कमेन्ट खालामबानो जाबाय, गाज्रि मोननो नाङा लोगोफोर। नै बेफोर फुजाफोरखौथ' बयबो होखायो नङा होनब्ला, बयबो गावबागाव आलदा आलदा नियमफोरजों, बेफोरखौ गाज्रि मोननो नाङा आरोना। स' दायो नै बनखौबो जाब्बाय, आरामसे जाबनानै लाबाय आरोना आबौआ। मोनबैसे थाखो बैसे जाबो आं बेखौबो बारा थाल लानाय जायाखै, 7थासो जाबो ना मायोथाय, दा नायबासो नुसिगोन आरोना बेसेबां जाबो। थ' नायलांबाय था, नै फुरा मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा सय सात, 7था जाबाय, बेसेबां जाबगोन मिथिया, जिखुनु दासिमाव 7था जाबाय आरोना। नेगासिनो आरोना जोङो एकदम फुरा रेडि जानायखौ। ओमफ्राय नै बिनानावाबो दिनै दख'ना गानलायदों आरोना, माने दख'ना गाननांगौ होननायखाय दख'ना गानदों बियो, नाबाथ' गस्ला गाननानैसो फैदोंमोन बियो। ओमफ्राय नै फुरा राननोसै आरोना, मानसि साबैसे हिसाबै बिदि प्लेटआव लानानै, माने गावबागाव गावबागाव बेबायदि लानानै अरावहाय हरो आरोना। मिथिखायो नोंथांमोनाथ' जायफ्रा जैग' होग्रा बिसोरो मिथिखायो आरो नुनानैबो मिथिदों जानांगौ, होफेराखैबाबो। नै बेयावहाय फुरा माबा सेन आरि माबा बिदिनो होयो आरोना, मोदोमफ्रु मोदोमनायनि बेफोरबायदि माबा माबि मा मा होनो आं बारा मिथिलाय लाङा। दङ ओइ फिसाफोरनि दङना, नोंगो सासे दं मोनबोदों मैयानो। बबे जायगायाव जोनोम जानाय नोंलाय होननानै रायहरजाबाय आं। मानो लिरना हराखै नोङो, जाबावबाय आंखौ सिबिं लिरना हरदों नालाय, बे हारसानिखौ लिरना हरनांसिगौमोन आरो आङो। हाबफ्रांब्ला खिन्थु सिबिंखौ सिबिं मिथिथारो। सिबिं थाव लिरबाय नालाय आङो। सिबिं थाव ना सिबिं थावखौनो मिथिथारो खिन्थु। द्वितीय नास्ति आंहा बेखौल' मिथिगौ। ब्रह्म माने इष्ट देबता देबिखौ मान होनाय, धोरोमनि नियमखौ सोलिनाय ब्रह्म। आरो आदि देबतानो आदिलायखौबो पृथिबिनि जेखुनु देब देबिखौ मान होयो, अननाय होयो, बेबायदि। मदिल' नङा जगिबो। बेफोरबायदि गीता भागवत आदिनि अर्थफोरखौ मिथिनो रोङाब्ला मथा मथि नोङो बेखौ दादां। आरो बेनाव दांनायाव एसे भुल जादों, माब्रै हयथ'बा दुगैस्लाबा मास्लाबा गाज्रिबो दं। दुब्लिनिफ्राय फैनानै आथिं आखाइ सुनानै फरायथारस्लाबा अपराध जाबाय। दायो फुरा रेडि जाजोबनानै आबौआ बनावहाय अर लगायबाय आरोना, ओमफ्राय जाबायानो। दायो जोङो फुजाखौ होलांबाय थानोसै, ओमफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना जोंनि फुजा होनायखौ माबायदि होयो माबायदि मायो। बेखौ जोङो न'आवबो होयो आरोना, ओमफ्राय बिदिनो मालाबा मालाबा बेबायदिनो गावसोर लेंहरोबा गावसोरनियावबो बे आबौमोननियावबो हैयो आरो जोङो। बेनिफ्राय। नोंसोरो बे बेसरखौ लां लां। सारि भक्तनि साखि लानानै दिनैनि फुजा होनाय सदस्य दर्शन जाफैयो। दर्शन जानानै जिसुनि गियानजों आशिर्बाद होनानै सर्ब कामनाखौ जाफुं होलांदो। होननानै सौराज प्रसादा मानामानि खुलुमनाय नाजावनानै आमेन आमेन जालांफै। अम नोंसिनि दिनै आय' दावबाय दावबाय नागिर नागिर फैदों। दिनै आय' फिसा गोरोबथि जाफैदों नालाय बाव गोनां जाबाय आरो दा नोंसोरो जर होनायाव गुरुआ गावनि सिथ्ला रोबैयावनो गावनि जायगायावनो सिखानानै होनानै हरनांगौ जाहैबाय आरो फिसालाय दाबख' बिख'आव होनांगौ नोंसिनि खालायनांगौ। दहाय ससान नों बिमानि अननायजों जाफैबाय। जोंनिबो जोंनि न'आव खर्म मावना हरनाय दाय दस्रा दाहरसै आरो। दन्द बिदन्द गासैबो सानदों। दे फिसा दिनै फक्तआ दिनै अजद होफैबा दिनै आय' गाबखौ जों दिनै नोंसिनि सिथ्ला रोबैयावनो गाबख'नानै दिनै गालि गालि फैबायबा फिसा रोङा गैया आलौरि गोलावै आङो बाजार थानाय मावखुलि दांखन दिनै आन्दायनानै थानाय गालि गालि जेरै दिनै गुरुआ दिनै गाबखौ खालायनानै गावनि खर्म गावनि आयदा बुद्धिखौ गावनि बायखखौ आय' फिसा जेरै हांख्रायनानै गाबदों जेरै जाफुंलांगोन दे फिसाफोर। नोंसिनि साननाय हनाय आय' रागा। जोब्बाय जोंना फुजाया, ओमफ्राय जों दायो थांफिनसै आरो।